जिएन क्रिएशन चेनेल नोंथांमोन बयखौ आं बरायफिनबाय दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैनो सानदों। दिनै आङो मोनसे दोंसे मेथाइ गित खननो नागिरदों। बेनो जादों कभार सं बड' अल्ड सं। बे संनि नेमा जादों आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोनाव। अन्नानै नोंसोर आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला बे गाहायाव होनाय साबस्क्राइब आरो बेल आइकनाव थुनानै होनो दाबाव आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला हाजासे शेयार खालामो आङो खावलायो। जाहाथे आंनि भिडिअआ गोबांथार वाच टाइम फैनो हायो। बेनि थाखाय नोंथांखौ आसा खालामदों आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै नोंसोर आंखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन। नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों आंखौ बेबायदिनो आंनि इउटिउब चेनेल ग्र' आप जानायाव नोंसोर हेफाजाब होलांबाय थागोन बेखौनो खावलायदों आङो। दिनै आङो सं खननायसै। बे संखौ आं प्रेक्टिसबो खालामाखै, जेबो खालामाखै आङो। ओरैनो जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय आं दोंसे गित खननो नागिरदों। जास्ट हलि मलि गाइस डन्ट क्लेम। आदा मेहेरखौसो गोसोखांलायलांबाय हलि मलि गाइस होननायखौ। थारमाने आदा मेहेरा रायज्लायनो बोरैबा खुगानिफ्राय ओंखारफ्लांबाय हलि मलि गाइसआ। थारमाने जोबथा इन्टारेस्ट मोनो बिनि गासिखौबो नायनोहाय। जाहाथे बिनि नायग्राफ्रा आंनि चेनेलखौबो नायो आं खावलायदों। बेखौनो फैदो जों थांनायसै, नायलांदो फार्स्ट टु लास्ट भिडिअखौ। जों गितनाव आगान सुरलांनायसै। फार्स्टनिफ्राय खननानै ससेल' खननाय जागोन आङो। आरो नेक्स्ट टाइमाव नोंसोर जेन आंनि संखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामो दाबाव। आङो साफ्रोमनोबो SMS गासिबो कमेन्ट रिप्लाइ हरफिनजोबगोन आङो। बेखौनो खावलायदों नायलांदो भिडिअखौ। गिटारखौ लाबायनाय गितखौ सुरु खालामनायसै। गिटाराबो बोराय खाथाबलायनाय सुबुंनाय बेखौ नुवाखै बायनो हायालै बर' बिस्थाना। खोनासंलांदो गितखौहाय मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। दारि सिनजाबाय, खानायबो गासिबो सिनजाजोब्बाय। गन्थंजों बिरबि जानजिबालायले मा एसे मोजां बिमरा। गन्थंजों बिरबि जानजिबालायले मा एसे मोजां So guys, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना मोजां मोनदों जानो हागौ, इन्टारेस्ट मोनदों जानो हागौ। गितखौबो खनाना बांद्राय। स' आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब आरो बेल आइकनाव थुनानै दाबाव एसेनोसै। शेयार खालामनो हागोन बे भिडिअखौ। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय लोगोफोर।